लाना फैलायबाय बे भिडिअ'आनो जाहैबाय मागो दमासिनि अन देनो नागिरदों नैबेयो जाबाय माइरं आं दा बेखौ देनोसै नै नोंथांमोनहा नायलांबाय थादो अनानै गेब्लेहांबायानो गेब्लेबायनो अना आं दा सालिनोसै दा एन्सरखौ देफिनसै आं दा सालिग्रोनोसै आं दा नै अनखौ लखबनोसै सालिनोसै माइब्रा दंबावो देबावनांगौआ दा देनोसै बेखौ आं सालिनानै लाग्रोनोसै दा नै सालिख'नोसै सालिनानै लाग्रोनोसै आं दा नै सालिखांबा एन्सरखौ बेयाव दोनहरफिनसै दा देफिनसै बेखौ सालिबावनोसै अनखौ दा नै आं सालिखांबाय एन्सरखौ बेयाव दोनबाय दा देफिननोसै नै जा दुफु जाखाबाय नै बियो जाखाबाय बेखौ देनांला दुफु जाजोबखाबाय बियो दाहाय सावनांसिगौल' बियो देफिननोसै अन खर'खौ अनानै दा गेब्लेबावबाय आं लखबनानै दोनथ'नोसै बेखौ गेब्लेबाय नै दुफु आं लखबनानै दोनसै दुफु जाखाबाय बेबो मेंलाय दे मेंबाय आं बेखौ दा सालिख'नोसै दोनथ'नोसै बेखौ दा सालिबाय ओमफ्राय दंबावो आं दा बेखौ देग्रोनोसै मालाबानो देखांबाय देफिनसै आं नै मेंबाय माथो आं दा नै अनखौ देखांबाय आं दा सिबिंखौ देना लानोसै सिबिंखौ एवनानै लाखाबाय आङो देनांसिगौल' आं दा नै सिबिंखौ देनोसै सिबिंखौ देना लानोसै आङो
सिनि होआखै बेयाव सिनि होनांगौ दा नै सिनिखौ होनोसै दा नै सिनिखौ होबाय देनोसै आं दा बारस'गोनदां लासैसो देनांगोन गेब्लेहांबायानो नै सिबिङा दसे देबावबानो गेब्लेबाय नै सिबिं देनाया आं दा लखबनोसै गेब्लेबाय दा नै लखबखांबाय गोदै नांदोंना नाङाखै आं दा एसे साखिनि नांबाय दा गोथाव जाबाय दा नै गासिखौबो रेडि खालामना लाखाजोब्बाय दसे उनाव एवनोसै आङो नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय आं दा नै लारुखौ सावनो रेडि खालामना लाखाजोब्बाय नैबे नै सिनि नैबे थाव गासिखौबो आं रेडि खालामना लाखाजोब्बाय आं दा उनाव सिनिखौ होनोसै सिनि होआखैमोन नानोसै दा नानोसै आङो आं दा नै दैखौ होनोसै गोलैसै गोलैसै नानाया नै जाबाय आं दा दसे उनाव सावनोसै जाबाय आं दा थावखौ सेरनोसै साराया दुंखाबाय एसे बुरजा सेरखानोसै थावखौ दा थावा दुंबा नानानै हरनोसै दा नै नाबाय हरनोसै
लारुआ नै मोनबाय आं दा खांनोसै खांसै आं नै हरबावनोसै हरबावबाय नै थावखौ सिथाबैनि फुनदों आङो जाथ'बायना जाबाय नै आं दा खांनोसै खामफ्रामलायबाय खांसै आङो हरबावनोसै माखासे अराबो बारा मोजां जोङाखै बेखायनो नै बारा थाब खामाखै बेबो आं बेखौ सावथ'ला सिथावखौ सावनोसै आं एबार एसे सावनांगौआथ' मेरला दंमोन आं दा भिडिअ देखायलायला बेखौ दाहाय सावनोसै आं दा बेखौ देखायथ'ला बे मोनबाय नै आं खांसै बेखौ सिथाव एसे सावबावनोसै जाबाय नै सावनांगौआ दंबावोमोन आं सावथ'ला दाहाय सावनोसै आं नै सिथाव सावनो थाखाय रेडि खालामना लाखाजोब्बाय बे अन गुन्दै नैबे नै सिबिं देनाय आं रेडि खालामना लाखाजोब्बाय आं दा सावनोसै साराया दुंबाय उनाव खमद्रायथों फार्स्ट सावनायथ' बेयो बारा मोजां जानाय नङादां ओइ सिथाबदों अराबो बारा मोजां जोङाखै मोनबाय आं खांनोसै
मोनबायनाय आं खांसै आइदि आं मोनसेल' सावनोसै बेनो लास्ट माखासेखौ उनाव सावनोसै आं भिडिअ देखायलायला मोनबायनाय आं खांसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय